बिथाङाबो इउटुब चेनेल दोङो साबस्क्राइब खालामना होदो बेनि उनाव रैसुमै ब्लग गुड मर्निं फ्रेन्ड स' गाइसफोर वेलकाम बेक दिनै बारा मिनिनो गोसो गैया दै गाइसफोर दिनै बारा मिनिनो गोसो गैया गाइसफोर माने मा होनना बुङो बुङाबो जासिगोन आरोना गाइसफोर स' गाइसफोर दिनैनि कन्टेन्टआ ओरैबायदि इन्ट्रेस्टिं जानो थांगासिनो मिनिनाय गैयाब्लाबो माने गाइसफोर सरि सिगाङावनो सरि दे गाइसफोर माने गोबां माने कमेन्ट रिप्लाय होनो हाया कारना मा मिथिबायना गाइसफोर मानो होनना बुङोबा आंनि जायगायाव दा दसे नेटवर्क ओरैबायदि प्रब्लेम ना गाइसफोर मा होननानै बुङो भिडिअखौनो ओरैबायदि जायगायावसो थांनानै आङो आपल'ड हैनांगौलै गाइसफोर मा होननानै बुंनो गाज्रि मोननाङा गाइसफोर बेनिखायनो सोरबा गुड मर्निं हरो सोरबा नाइस हरो सोरबा माबा माबि हरो अनेक हरो गासैखौबो गुड मर्निंबो गुड इभिनिंबो गुड आफ्टारनुनबो थेंक इउ अके गाइस दिनै कमेन्ट फरायगोन आं गाइसफोर मिथिबायना कमेन्ट आरो नोंथांमोननि चेनेलखौबो र' आं नायनि गाइसफोर दै अके गाइस दायो कमेन्ट फरायनोसै आरोखि स' दिनैनिफ्राय लाजेननोसै गाइसफोर कमेन्ट पि ब्रह्म नार्जारि बिथाङा लाइक हरदों मोनथाम थेंक इउ स' माच पि ब्रह्म नार्जारि बिथाङाबो इउटुब चेनेल दोङो सोरबा साबस्क्राइब खालामना हो गाइसफोर बेनिफ्राय बुहुमसा एफटि नाइस ब्रादार लाफुदों थेंक इउ स' माच बुहुमसा एफटि ब्रादार बिथाङाबो इउटुब चेनेल दोङो गाइसफोर साबस्क्राइब खालामना हो सोरबा मोनाखैबा गाइसफोर बिनि उनाव जन लिजा ब्लग्स थेंक इउ स' माच ब्र स' जन लिजा ब्लगहाबो इउटुब चेनेल दोङो गाइसफोर साबस्क्राइब खालामना हो बिनि उनाव फैलायबाय गाइसफोर जेबि ब्लग नाइस थेंक इउ स' माच जेबि ब्लग स' गाइसफोर जेबि ब्लग बिथांखौ नोंथांमोना मिथिखायो सिनायखायो सोरबाबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो गाइसफोर बिनि उनाव आरो गुबुन मोनसे भिडिअ हरबावदों जेबि ब्लगा गुड मर्निं ब्र गुड मर्निं अबसे गाइसफोर दायो आंहा गुड इभिनिंसो जादों जियानो जागोन बे भिडिअखौथ' आं पस्ट मोनगोन नालाय गुड मर्निं ब्र गुड मर्निं अके बेनि उनाव हायनारि बसुमतारी गुड मर्निं आदा थेंक इउ स' माच हायनारि बसुमतारी थेंक इउ स' माच बिथाङाबो इउटुब चेनेल दोङो गाइसफोर थांनानै साबस्क्राइब खालामलायज्लायदो बिनि उनाव क्रेजि बड' स्टेटास सरिलै मोनसे कमेन्ट दानजालांगारबाय सुथिनोबो बोरैबा थुनायाव ओरै थांबाय गाज्रि मोना दै कमेन्ट र' सोरनिखौबा बुंफ्लाङाखैबा कमेन्ट होनाय कमेन्ट हरफिन दे गाइसफोर सोरमोनलाय क्रेजि बड' स्टेटास गुड थेंक इउ स' माच ब्र बिथाङाबो इउटुब चेनेल दोङो साबस्क्राइब खालामना होदो बेनि उनाव रैसुमै ब्लग गुड मर्निं फ्रेन्ड स' रैसुमै ब्लगखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो बिथाङा गोबां माने अमा बेदर ना गोथाव संथारो बरिया स' गाइसफोर रैसुमै ब्लगखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होदो बेनि उनाव एजि गेमार वाइटिखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो आंनिखौबो नाय आदा होननानै कमेन्ट हरदो गाइसफोर सियर ब्र नायखायो खिन्थु प्रब्लेमा बेनो गाइस लावनोबो लावा मायाबो डिस्टार्ब बेनिफ्राय मामोनलाय मबे मोनसेयावमोनलाय एजि गेमार वाइटि आंनिखौबो नाया दा अके बिथाङा बिदि कमेन्ट हरदो गाइस दा गाइसफोर आंना प्रब्लेमा बेनो सानफ्रोमबो आङो भिडिअ नायनो हायालै गाइसफोर मा होननानै बुंनो ओरैबायदि प्रब्लेम ना माने मा होननानै बुंगोन आरो दा ओमफ्राय सम मोनसे माने मोजांहाय सान्दुं गोसाबा मोजां जायो नेटवर्कआ माने बेनिफ्राय जुदि अखा हाबाथाय बिलकुल गैथारा सयथिनोबो बेनिफ्राय एनिवे जेनेबा सानफ्रोमबो नायनो हायाबाबो अलवेज सापर्ट इउ स' एजि गेमार वाइटिखौ सोरबा साबस्क्राइब खालामना होदो गाइसफोर बिनि उनाव बड' खोरोम गुड मर्निं ब्र गुड मर्निं बिथाङाबो इउटुब चेनेल दङ बड' खोरोम होननाय बिथांखौ साबस्क्राइब खालामना होदो गाइसफोर बिनिफ्राय एस जारिमिन ब्र आसोलसो माथो ओइ बाबा थेंक इउ ब्र थेंक इउ एस जारिमिनखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो बेनिफ्राय फैलायबाय सुलिमा बर' देका मा जाखो बेलाय FRCH लाइक मा फार्स्ट लाइक जागोन खोमादां अबसे थेंक इउ जुलिमा बर' देका बिथाङा इउटुब चेनेल दिनै माने जेसेबां आंनि चेनेलावहाय कमेन्ट खालामना बांसिन इउटुबार लोगोफोरानो खालामो आरोखि थेंक इउ स' माच बेनिफ्राय फैलायबाय मैयानि माखासे खालामनो मोनाखैमोन मा होनना बुङो कमेन्ट नायनो मोनाखैमोन हायनारि बसुमतारी निउ साबस्क्राइबार
फ्रेन्ड अन्नानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ सो माच सिउर हायनारि बसुमतारी सेस्टा खालामनानै होखागोन सिउर सापर्ट खालामलायबानो जाबाय सोरबाफोर आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना हैनो हागोन चेक खालामबाय था हायनारि बसुमतारी स' बिनि उनाव फैलायबाय पि ब्रह्म थेंक इउ सो माच पि ब्रह्म दैनो बुंखाबाय जुलिमा बर'डेका दैनो बुंखाबाय थेंक इउ जन लिजा ब्र थेंक इउ सो माच बेनिफ्राय खनजय बसुमतारी थेंक इउ ब्र नाइस भिडिअ ब्र आंनि भिडिअखौबो नायदोब्रा नायगोन सिउर ब्र सिउर माने दैना बुंखाबाय सानफ्रोमबो माने नायनो हानाय जाया गाइसफोर मा होननानै बुंनो अखा फैबाथाय बिलकुल गैया न'आनो माबा गराय फबनायसो नामाथाय जायगा बिथायानो बेनि उनाव सिडि ब्लग मोजां थेंक इउ बन्धु नोंथांमोना नैबे सिडि ब्लग्स बिथांनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होदो गाइसफोर थांनानै सिडि ब्लग चेनेलखौ बिथाङा आंनि मिथिनायाव अबसे साउथ इण्डियायावसो थायो जोबोर मोजां कन्टेन्ट लाबोयो बिथाङाबो मोजां जायगाफोर लाबोयो खालामना होदो गाइसफोर बेनिफ्राय बिग्राय बसुमतारी नाइस ब्र थेंक इउ सो माच बिग्रायाबो चेनेल दोङो साबस्क्राइब खालामनानै होदो अनिता बर' ब्लग थेंक इउ सो माच अनिता बर' ब्लग बिथांखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेनि उनावहाय रिपुल नार्जारि थेंक इउ ब्रादार थेंक इउ बिथांखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बड' खोरोम नाइस थेंक इउ सो माच क्रेजि बड' स्टिटास थेंक इउ सो माच स' गासैखौबो थेंक इउ सो माच कमेन्टखौथ' आं दा माबा खालामनो हाला गाइसफोर मा होनना बुङोमोनलाय रिप्लाइ खालामनो हाला खुगाजोंनो रिप्लाइ खालामबाय गाइसफोर हा खुगाजोंनो नै नुवाखै आं बेखौ माने दै बैयाव माने नेट गोनां जायगायाव थांनानै माबा खालामना हायनानैसो दा बेखौ नायगासिनो आरोखि दा बेखौ थुबाबो जाया र' नोंथांमोन देखायनो आं नायदे थुबाबो जाया नै थुबाबो जाया माबा डिलेटसो जालांजोबो फाग्लासो मा जादोंथाय मबाइलानो स' गाइसफोर भिडिअआ बेसांखिनियावनो ज' मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना दाबाव गाइसफोर बेसांखिनिमोन गाइस दिनैनि थाखाय स' थेंक इउ सो माच फर वाचिं बाय बाय